बायराव बेरायनि न'आव जेरै एसे बोरिं जाबाय बिनिखायनो एसे टाउनथिं एबा हाथायावहाय थांलाबायनि गारिनो एसे हगारदों न'खरनि फेमिलिनो गासिबो थांजोबखागोन गारियाबो बोराय जाबायब्रा फाइनालि जोङो ओंखारबाय थांनो थाखाय नै गासिबो गाखोजोब्बायानो आङो दा बाइकबो सालायनो फाइनालि सफैबाय जोबोद गरमलै जितु हाथाय बे हाथायावहाय बाइक स्टेन्ड बाय स्टेन्ड गोजा जोङो लामायाव दा दंगासिनो दङ हाबलांथ'वाखै हाबलांनो थाखाय नै बेनो हाथाया हाथायनि सालि लामा लामा जोङो थांगासिनो दङ मेन बिथोराव हाबहैनो थाखाय हाथाइसालियाव हाबहांखाबाय नै ओरैहाय हासिब बायसिना माबा माबि फानग्रा जुतानि दखान बेफोरो गासिबो ओरैहाय नै जोंनि गहपुरनि हाथाइफोरखौहाय नायदो देवबार हाथाइ आंनि हिन्जावा आंनि थाखायहाय पेन बायदों नै आंनि ड्रेस गासिबो माने हिन्जावानो बायजोबखायो हिन्जाव बायनायखौनो गानखायो आङो बासिगासिनो दंखायो नैबे गस्लाबो लादों पेनबो लादों आंखौ सोलायनोसो नागिरबावबाय सोलायगासिनो दङ नै দিদিয়া এটা মাইকী যিটো পচন্দ খায় মই এইটোৱে পচন্দ খায় আৰু आंनि थाखायनो गस्ला आरो हाफ पेन्ट बासिगासिनो दङ हिन्जावा नै मा लाखोथाय लाबाय नै हिन्जावा माखौ फसन्द जानानैहाय आंनि थाखाय लाखो लाबाय आरो दे मोजां फुवार देखायलाय ओरैहाय देखायहरब्रा ओरै जानानैहाय
नै आंना फिसाजोबो देखायहरबाय नै बेनो आरो नैबे गस्लाया गांनै लादों। नै प्लास्टिकआवसो खानानै हरबाय आंनि माने गस्लाफोरखौहाय। गस्ला बेफारिफोरा बिसोरनो दादा जामगे हा অলপমান কিবা কৰি দিয়া थेंक इउ। नै गामसाबो लाबावबाय दुगैनायाव गाननो थाखायहाय नायगासिनो दङ। ओरैहाय नै गामसाखौहाय हासिगासिनो दङ माने खेबसेनो गोलाव गोलाव फैखायो गामसाया खेबसेनो गांथाम गाहामनि फैयो हासिदों बेवहाय नै हाथायावहाय जोङो दिम्बुरि जानो नागिरदों दिम्बुरि सावदों इयो जिरायबाय दिम्बुरि जानोसै। जोङो उन्दैनिफ्रायनो बे लेखा दखानि दिनैसिमबो दङ बियो बिथांनिफ्रायनो जोङो लेखा बायै नै फरायनानैहाय जोङो बोरायलांबाय आरो बिथाङाबो नै खानाय सानाय गासैबो मोनजोब्बाय। दा आंनि फिसाजोआ स्टार्टिं लेखा बायनो नागिरदों जेसेबां माने आङो लेखा लायो बिथांनिफ्रायनो लायोमोन आङो। दादा आजिखालि खबर खिनिसना माने बर'फोरजोंनो लोगोसे थाफानानै बर'नि भाषाखौबो गासैबो सोलोंजोबखाबाय आरो